दिनै बेवहाय लेंथुम जानाय जारिमिनारि सुबुं गौमाजों लोगोसे गेवलां आफादाव नुजाफैनो हानाय एबसुनि आफादगिरि बिथांनि गुबुन गुबुन मावथि लोगोफोर एनडिपिनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोन राज्य सभानि आगुनि एमपि अनजाथाव उरखावगोरा ब्रह्म और विभिन्न आमार बंधुवर सहयोगी संगठन समूहर नेतृबृंद ইয়াত উপস্থিত হব পৰা কোকৰাঝাৰ আৰু চিৰাং জিলাৰ বিভিন্ন শিক্ষাবিদ বুদ্ধিজীৱীসকল আৰু দিনैनि बे हानजा सुरनायाव बाहागो लानो फैनाय आंनि गासैबो अनजाथाव आरो खुलुमजाथाव आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय नोंथांमोन आरो प्रेस मिडियानि थान्दै बिथांमोन बयनिख्रुइ सिगां दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोना जाफुंसार होफैनायनि थाखाय गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय साबायखरखौ आं सिगां बावग्रोबाय लोगोसे गोदान इंराजि मायथाइनि थाखायबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय गोबां दैदेनगिरि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंलांबाय बिथांमोननि बुंलांनाय राव बोसोनफोरखौ नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानैसो खोनासंदों खामानियाव बाहायनो थाखाय निश्चय नाजागोन बेखौ आं सिगां मिजिंथिदोंमोन बुंनांगौ बाथ्रा गोबां दंमोन रायजोफोर नाथाय समनिबो आंखाल जाबाय बेखायनो गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ आं गुबुन समनि थाखाय आद्रा दोननानै माखासे बाथ्राफोरखौसो आं रग' रग' गथा गथाय बुंनानै होनो आं सिगांबाय दिनैनि सुबुं गौमानि थांखिया आं बुजिनाय मथे मोननै मोनसेया जाबाय आथिखालनि भारत सरकारा बे आसाम रायजोनि थागिबि बर' फिसाफोर आरो गुबुन माखासे 13टा ट्राइबेल जातिफोरखौ गासै 14टा ट्राइबेल जातिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय नै दाखालि जानुवारि दाननिनो 9 अक्ट'खालि पार्लियामेन्ट हाउसनि रायजो सभायाव बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो होननानै मोनसे आयेन एबा बिल पास खालामदों अलरेडि बिलखौ थिसनबाय दा बे बिला जाबाय रायजोफोर आं बुजिनाय मथे नैथि मुलुग दावहायाव सेकेन्ड वर्ल्ड वाराव आमेरिकाया जेरै जापाननि हिरोशिमा आरो नागासाकियाव बम होदोंमोन हाइड्रोजेन आरो एटम बम निउक्लियार बम बिनि उनाव भियेटनामजों आमेरिकाजों दावहा नांनाय समाव भियेटनामाव जेरै नाफाम बम होदोंमोन बे आसामनि ट्राइबेल 14टा जातिफोरनि सायाव अलरेडि आथिखालनि मोदी सरकारा गिलु बालु बम अलरेडि खोख्लैनानै होबाय बे बमनि जि एफेक्ट बेनि जि गिथाव बाथाव जि फिथाइ बेखौ जायफोर मेगन गुनु एसे सांग्रां हुसियार निश्चय बुजिनो हाबाय बे बमनि एफेक्टआ ओरैबायदि आसामाव दिनै 14टा ट्राइबेल जातिनि सुबुं बिसानखौ सानोब्ला गासै 30 बा 32 लाखल' जागोन रायजोफोर आरो नैबे गोदानै जानो आवगायबोनाय 6टा जातिखौ ज' जुदि सानोब्ला
बिसोरनि सुबुं बिसाना 1 कौटिनिफ्राय 1.5 कौटिसो जागोन मानो होनना बुङोब्ला कच राजबंशीफ्रा गावसोरनि सुबुं बिसानखौ 60निफ्राय 70 लाखसो दाबि खालामो आदिबासिफ्राबो बेबायदिनो 70निफ्राय 80 लाख दाबि खालामो आरो आसामखौ 600 बोसोर रायजो खुंनाय थाइ आहमफोरनि सुबुं बिसाना 20निफ्राय 30 लाखनि खम हयथ' जानाय नङा दा बे 6टा जातिनि सुबुं बिसाना जुदि 1 बा 1.5 कौटि जुदि जायोब्ला बे जोंनि 30 लाख 32 लाख ट्राइबेल जातिनि सुबुं बिसाना बहा मा मोनोमोन खयटा एसेम्बलि सिटखौ दखल खालामनो हागोन पार्लामेन्ट सिटखौ खयटा देरहानो हागोन आरो बिटिसिआव मा जागोन बे रोखा रोखा अंकआ नुजाफैखाबाय आरो बेजों लोगोसे मा खालामनो नागिरदों जों जे आलादा हादोर बिनानै 50 बोसोर दावहा नांबाय सोमावसारबाय मोनहां लामायाव सफैबाय बे आलादा बड'लेण्ड हादोर मोनहांखौ जोथेनो थाखाय होबथानो थाखाय बे 1 बा 1.5 कौटि सुबुं बिसाननि मानसिफोरखौ ट्राइबेल बानायनो नागिरदों गामोन गमाबाय जामाबाय बिसोर ट्राइबेल 1 बा 1.5 कौटि गोदान ट्राइबेला बुंबाय बड'लेण्डखौ होनो रोङा जों आसामाव थागोन जों 30 लाखसोल' ट्राइबेल मानसिया रायजो नांगौ होननायखौ बबेनो बहा लागोन बिराद गिथावाथ' डेन्जारास एटम बम हाइड्रजेन बम बायदि बे मोनसे हाथियार बे राजखान्थि खैसा दा बे गभर्नमेन्टनि जे खैसा सानाय बेखौ हय जों थैजोब नङाब्ला देरहानानै जों गोथाङै थांजोबगोन बे रोखोम थांखियाव सौहैनानै जुदि जुजिनो हायाबा रायजोखौ आंथ' बे खावलायनो सानदों बेयाव जुदि जों देरहानो हायाब्ला दोंफा दिरुं फागा सानानै दंफाङाव बा गलियाव बा गावनि न'आव फार्स्ट नोङो थैनायासो साबसिन जागोन बड'लेण्ड रायजोखौथ' मोनखानाय नंलिया बे राव हारिमु सोदोमस्रि नेरसोनखौ गावनि हा हु मोसौ मोसा बारि बागान फिसा फिसौखौ लानानै रायजो जानायनि सिगाङाव बहा मोगथाङाव फैगोन So why I would like to say what kind of detrimental and deathless political policy has been adopted by the present government of India to include the very undeserving and the most populous and advanced communities of Assam in the list of scheduled tribe plains is akin to a very dangerous atom bomb, hydrogen bomb or napalm bomb which was dropped in Nagasaki and Hiroshima and in Vietnam during Second World War. दिनै जापानाव हिरोशिमा नागासाकियाव आरो भियेटनामाव बे नाफाम बमनि जे गाज्रि रिजाल्ट बिराद गिथाव आं भियेटनामाव थांना नायबाय बेदर दरसेजों मानसिया थांनानै दं मिउजियामाव सोरनिबा आखाइ गैला मेगन गैला आथिं गैला खिन्थु मानसिया गोथां जोंनि अबस्था बिदिखौ जागोन नोंनि राव नोंनि हारिमु नोंनि सोदोमस्रि नोंनि हा हु मोसौ मोसा बारि बागान मानो लांजोबब्ला नों गोथाङैनो गोथै नङाब्ला दा हेमन्त बिश्व शर्माया मा खालामदों जों खबर मोननाय मथेब्ला सेन्ट्रेल आइबिआ नरेन्द्र मोदीनि गभर्नमेन्टखौ गले गले बुंदोंमोन जाबाय सिगिदोंमोननो 2019नि पार्लामेन्टनि इलेक्सन सिगां बे सिटिजेनशिप बिल 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनायनि बिलखौ दालाबोथ' होनदोंमोन बेनो आसामनि जोंनि बर'फोरनि ट्राइबेलनि बयनिख्रुइ देरसिन जों दायना बे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव थांना बुहैदों जाहैबाय
बे मोननै बिलखौ पार्लियामेन्टआव थिसनब्लाबो जेबो खहा जाया जेसेबांखि दावराव दावसि जामानो दसेल' जागोन आं दंना चिफ मिनिस्टार दं बर'दासआ होनदों बेवहाय मिस्टेक जानानै बे बिलखौ इन्ट्रडिउस खालामबाय आरो दा आसामाव मालाय असमियाफ्रा बे सिटिजेनशिप बिलनि बेरेखायै थै-थां बिराद दावहा नांबाय बे दावहाखौ गिनानै दिल्लीनि गभर्नमेन्टआ भारत सरकाराबो बे सिटिजेनशिप बिलखौ दाख्लै राज्य सभायाव ओरैनो थिसनल' रायलायनो हायाखिसै बिलखौ पास खालामनो हायाखिसै आरो बिनिफ्राय बे सिटिजेनशिप बिलखौ एग्जामाइन खालामनो हारसाफ्रा बा असमियाफ्रा आसामनि मानसिया खहा जागोन ना मा जागोन आरो बे आसाम सुक्तिनि 6 नम्बर क्लजखौ मा रोखोमै आयेनाव महर होनो बिनि थाखाय मोनसे कमिटि दादोंमोन नाथाय बे कमिटिनिफ्राय जेसेबां हारसा मेम्बार दंमोन सोद्रोमा माने ओंखारजोब्बाय एजिपि पार्टियाबो गभर्नमेन्टखौ नागारनानै फैनो गोनां जाबाय मालाय देरहाफ्रामनानै दंस्रा बे जाय खैसारजों जोंखौ आसामनि ट्राइबेलखौ फोजोबथारनो नागिरबाय बेबायदि अलखद समावबो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टिया मानो बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्टखौ नागारना मानो फैनो हाया दाखालि खुमारि खामानियाव एबसुनि कनफारेन्सआव आं फैदावबाय आं खावलायबाय जे दा बावैनो बिपिएफ पार्टिया सर्बेन्द्र सन'वालनि सरकारनिफ्राय ओंखारना फैनांगौ आरो हाग्रामानि पार्टिया मा खालामबावदों 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव 6टा जातिखौ ट्राइबेल बानायथारनांगौ होननानै बिटिसिनि काउन्सिलाव प्रस्ताब पास खालामना दिल्लीयाव हरदों दा आं सोंनो लुबैदों बे हाग्रामा महिलाया ट्राइबेल नंगौना नंमारा बेबो न'खरसो ना माब्ला सन्देह फैयो जाय हिराचरनिया गावखौ बर' जातिनि कसारि जातिनि मानसि होननानै सार्टिफिकेट खावनानै ट्राइबेल जाबाय दा दिनै जोंनि बड'लेण्ड मोननायखौ बे होबथागासिनो दं उना बर'नि दा लिडार बियो बेखायनो आंहाबो सन्देह दं खिन्थु महिलानि टाइटेल लिरग्रा मानसिया क'क्राझाराव आसामाव खिन्थु बारा गैया दे आं मिथिनायाव न'आव अबेसो दं महिला लिरग्रा बे महिलाफ्रा खिन्थु असे बर' दे दा हाग्रामा जुदि असे बर' फिसाबा ट्राइबेलब्ला हा बे आसामनि 14टा ट्राइबेल बर' जातिखौ फोजोबनो जि आयेन पास खालामनो नागिरदों बेनि बेरेखायै मानो बे खोथा बुङो बेखौ रायजोफोर आं दिनै खावलायनो नागिरदों दिनै जाबाय 21 ना आं बेनो 10 दिन टाइम होबाय हाग्रामा महिलानो बड'लेण्ड आन्दलनखौ सालायबोनाय उपेन्द्र ब्रह्मजों लोगोसे बयनिख्रुइ बैसोगोरासिन गोथां मानसि आंग्रा दं रायजोफोर आं जिन्दा दं आं खावलायनो लुबैदों अनजालु हाग्रामा फंबाय नोंनि सायाव जों दाबो बारा भुल बुजिथ'नो नागिराखै दाबो जों नोंनो मोनसे सुजुग होनो नागिरदों बे 14टा जातिखौ 6टा जातिखौ ट्राइबेल बानायब्ला नोंनि फिसा फिसौ जथ' दं मा जागोन सानना नाय बेखायनो दिनै 21 तारिख बेनो आं 10 दिन टाइम होबाय फैगौ जानुवारि मासनि दानि जानुवारि मासनि 31 तारिखनि गेजेराव 27 नभेम्बर 2016 जि प्रस्ताब पास खालामदों बेखौ उथायना लाले भाई उथायना लानांगौ रायजोफोर हायनो हाया आरो 31 तारिखनि गेजेराव चन्दन ब्रह्मआ बे ग्रुप अफ मिनिस्टारनि कमिटिनिफ्राय ओंखारनानै फैनांगौ आरो दानि बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारना फैनांगौ फैयाब्ला आंनि खावलायनाय रायजोफोर जों रावजोंबो बुलायनो थाङा 31 जानुवारिनि गेजेराव जुदि ओंखारबोआब्ला बिसोर ओंखारखाया आं मिथिखागौ जोंहा मा लाब जागोन 31 जानुवारि बारखांनानै जुदि
बबेबा गामियाव जायगायाव मेल मिटिं खुंनो नागिरोब्ला बेखौ होबथा रायजोफोर पिपुल्सनि कारफिउ जारि खालाम सुबुंनि कारफिउ आरो 31 जानुवारिनिफ्राय जाय जाय बर' फिसाया बिपिएफ पार्टियाव दं बिजेपियाव दं आरएसएस दं जुदि बिजेपि गभर्नमेन्टखौ बिसोर सिमान थांहोनो हायाब्ला बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनायखौ नागारहोनो हायाब्ला 31 जानुवारिनि गेजेराव बा 1 फेब्रुवारिनिफ्राय आरएसएसखौ गारनांगौ बिजेपिनि टिकेटखौ गारनांगौ सावजोबनांगौ बिपिएफ पार्टियाव रावबो थानो मोना हायना हागोन जोबो आंनि बे स्पिरिटखौ मोनदों हायाबा बादो बिसांबायसै बड'लेण्ड बिनानै खर'लान्था सोनो लाब गैया हागोन ना हाया आंथ' हाजोबो गासिबो दहाय फुंनिफ्राय आङो बिपिएफनि नांगोल पार्टिनि माखासे लिडारफोरखौ टेलिफनाव बिराद सोंखारियाव हरबाय आङो सासे इएमजों रायज्लायहरबाय आङो आंबाय ओइ भाइ नोंखौ आं अनो दाबो फोथायबाय आं नीलकमल ब्रह्मनि मोनसे डायलगखौ आंनो खिन्था दोनबाय आं मालायबाय मा जाबाय आं भाइ बुरजा जानोबा एसेल' जा भाइ एसेल' जानोबा बुरजा जा 15 बोसोर नों इएम जाबाय भाइ बारा गोबाव मोनजानाय नंला बेखायनो मान सन्मानखौ लुबैयोब्ला 7 दिननि गेजेराव इएमखौ जालदाब गार नांगोलनि पार्टिखौ नागारनानै फै जोंनि ज' आं खावलायहरदों चिरां जिल्लानि सासे मैखोम लिडार बिपिएफनि सुद्ध बसुमतारी गोदो जोंनि लोगोमोन बेखौ दहाय आं पार्टि गारनो थिनहरदों सिडलिनि गोजाम एमएलए किरेन बरगयारी बिथांखौबो आं पार्टि गारनो थिनदों बिथाङा अबयसे होनदों आं बेमारबो जाबाय आं पार्टिजों गैखाला आंखौ लेंहरखालाबो होनदों थिगासे थेवब्लाबो नोङो मोनसे खामानि मावलिया दा होनबाय आं मा बिलाय होनबाय हाग्रामा पार्टिया ओरै दाय मावनायखाय आं गाज्रि मोननानै बोराबनानै आं पार्टिखौ नागारबाय होननानै खौरां बिलाइयाव फोसावदोंब्रा जोंहा बिराद लाब जागोन होनबाय आं मोजां जागोन ना होमबा हायोब्ला दा हेमन्त बिश्व शर्माफोर थगाय नागिरदों दहाय जों इउजि ब्रह्मना सोरबा एसे बुंदों दा बिटिसिआव गासै 40टा सिटआव बिसायख'थि जायोना इलेक्सन जायो 40टानि मादाव 10टाया ट्राइबेलनि रिजार्भ मोनबाया नन ट्राइबेलनि रिजार्भ मोनबाया लांदां बयबो कन्टेस्ट खालामनो हायो दा हेमन्त बुंनो जाहैबाय चन्दनमोनखौ जे भुलाथ' जाबाय नोंसोरथ' खथिबो जानो हासिगौ दा ओरै खालामसैब्रा जोंनि कमिटिया मा खालामगोन माने 40टानि जायगायाव बिटिसिआव डाइरेक्ट इलेक्सन गेलेनायनि सिटखौ 60 जाबा 70टा खालामसैनो आरो दाना बोरै राननो नागिरदोंब्ला आं दहाय फुङाव अंक खालामबाय जेनेबा 60टा जाबाय 60टानि मादाव 30टाखौ जेनेबा ट्राइबेलनो हगारबाय जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव दा गोदान ट्राइबेल जानो फैनाया मोननै मोनसे आदिबासीफोर मोनसे कच राजबंशीफोर दा कच राजबंशीनो 10टा हगारबाय आदिबासीनो 10टा हगारबाय 20टा थांबाय मालाय बिस्रा ओमफ्राय अपेना जेनेबा मोनबा जाबाय लांदाङा आरो अना ट्राइबेलनि मोनबा होमबा अना ट्राइबेला 10टा सिटआव देरहाबानोसै आदिबासी 10टा राजबंशी 10टा 20टा जाखाबाय ओमफ्राय नैबे मोनबा 10टा 30टा जाहैखाबाय ओमफ्राय 6 जनखौ गभर्नरा नमिनेट खालामनो हायो बे 6 जनाथ' नन ट्राइबेल जाखागोन बिसिना बेसेबां जाहैगोन बिसिना 32 जाहैबाय नोंमा नोमफा जोंनिया 30टाल' बहा देरहागोन नों हाग्रामा बहा सिट जागोन जाम्बा आदुआ गोदाव सोराव लासिं सिं फालाजों मुलुग खावा दा नुबाय बेबायदि फर्मुला जुदि दिहुनोब्लाबो जोंहा खथि जाया दिनैसो होनबाय हमना ला दा हाग्रामा महिलारिनि समस्या दा रिजार्भ ट्राइबेल बेयाव जेनेबा दासो जेनेबा ट्राइबेल अनजिमाया एसे बुरजा
그러면 소유자 자치야 트라이벌 자이브라 사라 아사마우 피는데 하고 봐야 하겠나? 왜 피는 트라이벌 만치야 방신 잡아 봐. 하나만 소문스테마다가 왜 아디버스를 구성분이지? 나 숨쉬 구성쉬 와 대라가 너도 대라라 내가 피셔라 사내도 왜 너희 피셔라 사내 되네봐 리더들은 루비나리 내숭일래 뭐 대라가 너희 피셔라 사내야? 왜 마타는 놈이 가만히 가만히 라싱 메카나리 왜 해먼트 비스 소만의 폴리시 포뮬레야 정코 골자하나이스 Kailai Tanglai Raubu, Beasam Gorman Ray Hinimana, Dwight Tribal Somuna Secretary, Aditu Kalajan Furai Leoden. And Mawane Tuiber Telebundum, Makase Mesa Korea. After I study go right in a grand tribal Sumudum, Pangana Boy. Kausama Kalama Kalam. No tribal leader, no tribal organization should go to this fore on 28 January to have dialogue with the government of Assam. Mr. Mam Home of the RF Sunni leader for Jami Songreme upon the Gang Kaulana Gadu. Zebra Simalake Bharat Government, Beswaita Jatiko tribal Banane Nagidnai. The Nazana, the attempt. Because withdraw खालामनांगौ माने दिल्लीयाव सावरायनो लेंहरो खिन्थु जों थांनाङाखै आंनि बुद्धि मथे थांनो मोना थांनो नाङा थांबा खिन्थु गल जागोन बुंनांगौ first of all you should withdraw this detrimental policy first this bill then you call us will go definitely जों थांगोन withdraw खालामगोन आमफ्राय माने माने कार्बि आंलं आमफ्राय नर्थ कासारिलसो ट्राइबेलनि लिस्टआ मालाय बिसिना आलादा हाजोनि ट्राइबेलनि लिस्टआ दा बिसिनियाव बै सयथा जातिखौ ट्राइबेल बानायनो हाया आच्छा जोंनियाव जुदि 6 सिदुलब्ला भारत संबिजितनि जोंनियाव मानो मालाय हाबफैनो मोननांगौ खिन्थु जोंहा बहुत गल जादों बे क'फालाजों मुलुगखौ माखासे लिडारफोरनि थाखाय जेला बिटिसि सुक्ति खालामदों कार्बि आंलंनि बायदि मोनसे प्रभिजन दोननांगौमोन जे बिटिसि एरियायाव बर' राभा गार' जाय जायफ्रा 2003 मायथाइ समाव ट्राइबेल दंमोन बे बिटिसि ओनसोलाव नैबे जाथियाल' ट्राइबेल जागोन बेनि बादै दस्रा ट्राइबेल जानो मोना बे रोखोम रोखा मोनसे प्रभिजन दोननांगौमोन मोनसे वाल होनांगौमोन बे गैया बेयाव गल जाबावबाय ओमफ्राय मोनसेखौ नायदो 2002 मायथाइयाव आसामाव मोनबा गोदान जातिखौ जोंजों सोफादेरना होबाय सिगाङाव 9थाल'मोन दा 14था जाबाय दा 14था ट्राइबेल जातिनि थाखाय रिजार्भ खथा बेसेबां दा 10थाल' ओमफ्राय अल इन्डियायाव बेसेबां मा खालामखो 327टा गोदान जातिखौ अल इन्डिया लेभेलाव ट्राइबेल लिस्टआव सोना होबाय नाथाय ट्राइबेलफोरनि साख्रि बाख्रिनि रिजार्भ खथाया 7जन सानै 7जनल' दोनबाय 7.5% 1% बारायाखिसै दिनै बे 1 बा 1.5 कौटि सुबुं बिसान गोनां जातिफोरखौ ट्राइबेल जुदि बानायोब्ला अल इन्डिया लेभेलनि जितु ट्राइबेल रिजार्भ खथा बेखौ बाराया बिसोरो ओमफ्राय दाख्लैनि पार्लियामेन्टआव खालामबावबाय जायफोर उच्च बर्ण बिराद दावगाफुनाय जाति बिसोरखौ फुस्लायनो थाखाय बुरखायनो थाखाय मोदी गभर्नमेन्टआ 10टा रिजार्भ सीट साख्रि बाख्रियाव होनाय जागोन होननानै बिल पास खालामबावबाय अलरेडि 49.5% बारलांखांबाय सुप्रिम कर्टआ मोनसे अर्डार होदों जे रिजार्भ खथाया 50%नि बारा बारायनो मोना दा 49.10% बिसिनि जाखो 69 जाहैसै 69.5 सुप्रिम कर्टआ जाहोला बेखौ नुबाय
मानसिफोरखौ बेसेबां बोरमा बानायदों गांसो जाग्रा बानायदों बे मदिनि गभर्नमेन्टआ बेखायनो थैथां एक नम्बरखौ आं बुंदों बे 6टा जातिखौ ट्राइबेल जाहोनो मोना ना जाहोगोन एक थारिखनिफ्राय हाग्रामा महिलारिनि पार्टिया खुनु गामियाव हाबना मिथिं खालामनो मोनै खालामनो हागोन ना रायजोखौ होबथानो हाना हा साफा साफा जथ' मानसिजों साफा साफा दायित्व लाबानो जों गामिनिखौ आं कन्ट्रल खालामनोसैलै हायो ना हागोन बेयाव दिनै फैयाब्ला 50,000 मानसि फैदों साफा साफा मानसिया जुदि गामि दरसेखौ दायित्व लायोब्ला मा हाबो 7 दिननि गेजेराव बिपिएफआ साफा जायो गोदो जों पिटिसिखौ बायदि साफा खालामदों कंग्रेसखौ साफा खालामदों दा बड'लेण्ड ओनसोलाव सासेबो आरएसएसआव थानो मोना बिजेपिआव सासेबो थानो मोना नांगोल पार्टियाव थानो मोना बेखौ खालामनांगौ बेनि उनाव आलादा रायजोनि बाथ्राखौ बुंसै आं आलादा रायजोखौ जों मोननो थांगासिनो रायजोखौ माबोरैहाय जेब्ला मिज'रामाव लुसाइ हिल्सआव एन्जरनि अनजिमाया ओरैबायदि बांदों लाखे लाख हाजार हाजार माने औवाया बिबार बारनाय जाहैदों हाजो ओनसोलाव बेम्बु फ्लावारिं औवाया बिराद बिबार बारबाय एन्जरनि अनजिमा बिराद बांबाय जेसेबां माइ दै मैगं थाइगं गासैबो जाजोब्बाय आरोखि मानसिफ्रा जानो जेबो आदार गैला हाहाकार जाबाय गोबां मानसि थैबाय भारत गभर्नमेन्टखौ बुंबाय ओरै बेसोराबो आसाम गभर्नमेन्टखौ जोंहा ओरैबायदि जारला जाबाय मिज' मानसिफ्रा जोंनो अननाय जानो लोंनो जोंनो हुंखासो हराखै बे मोनसे रागा जोंबाय थिगासे साबा जोंखौ थैजानो लुबैदों बेनिफ्राय मोनसे मिज' क्लाब दाबाय माखासे सेंग्राफ्रा मिज' क्लाब दानानै आन्दलनखौ जागायबाय बिनि उनाव मा जाबावलायबाय 1960 मायथाइयाव आसाम गभर्नमेन्टआ असमिया रावखौल' आसाम रायजोनि अफिसनि राव बानायनायनि आसाम एसेम्बलियाव बिल पास खालामबाय दिल्लीयाव थांबाय बिसोर बै समाव इन्दिरा गान्धी प्राइम मिनिस्टार 1967 मायथाइयाव इन्दिरा गान्धी सिगाङाव दरबार खालामहैबाय जे मेडाम जे आसामाव जोङो ट्राइबेल मानसि हाजोनि मानसिफ्राबो गाव गावनि राव हारिमु सोदोमस्रि दङ दा असमिया रावखौनो जुदि आसाम रायजोनि अफिसियेल लेंगुवेज जुदि बानायोब्ला बे आसाम रायजोआव ट्राइबेल जों बोरै थानो हायो जों थानो हाला जोंनो रायजो बुखावना होदों इन्दिरा गान्धीया मोजाङै बुजिनानै बेसिक बे मोनसे खोथा होनबाय थिगासै आसाम गभर्नमेन्टआ बे रोखोम ट्राइबेल बेरेखा खामानि मावदोंब्ला दिल्लीनिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट बिबुंथि होबाय बियो if this is the situation in Assam then I will reorganize Assam again on federal plan माने आसामखौ बुखावफिनसै बिनि सिगां नागालेण्डआ जानो थांगोबाय बेखौ बै समाव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादा बेखौ वेलकाम खालामनो बरायदों दानिया अल आसाम स्टुडेन्टस जोंनो आसुआ दानि आसुआ सानब्रै आसाम बन्द खालामनानै इन्दिरा गान्धीनि बे बिबुंथिखौ बिनि उल्थायै बिसोर आन्दलन खालामबाय हारसा साथ्र'फोर थेवब्ला बेखिनि हारसाफ्रा जेनदों थाङै थै 1971 आव मिज'रामा रायजो इउनियन केन्द्रीय शासित रायजो हिसाबै बास गावना थांबाय दा बेखायनो आं दिनै धन्यबाद होनो नागिरदों बे 6टा जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल जबरदस्ति बानायनो नागिरोबा आसाम गभर्नमेन्टआ खबरदार जोंनि बड'लेण्डआ गावना थांखाबाय এই 6টা জনগোষ্ঠীক যদি আমার আপত্তি সত্ত্বেও জবরদস্তি অসমৰ ট্রাইবেল মর্যাদাই অসমৰ আসল ভূমিপুত্র শুদ্ধতা জনগোষ্ঠী নিয়োগ করার ষড়যন্ত্র যদি উঠাই নলয় বডলেণ্ড সুকীয়া রাজ্য সৃষ্টি হওয়ার পর যথেষ্ট হুকুম হবলে গৈ আছে স্লিম স্লিম যারা থাকতেছেন দম হুকুম হবলে গৈ আছে সোনোৱাল ডক্টর হেমন্ত বিশ্ব শৰ্মা শুনি লোৱা আৰু ইয়াৰ কাৰণে একমাত্ৰ দোষী
দায়ী হব আপোনালোক দুজনে কিন্তু হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু সৰ্বানন্দ সোণোৱাল through this memo gathering I would like to appeal to the government of India to withdraw the scheduled tribe Amendment Order 2019 which was introduced in the Rajya Sabha on the last 9 January without any further notice. If you want to solve the burning borderline issue through peaceful negotiation, then you should drop this bill at first. जोबथारनो रायजोफोर बारा गोलाव बाथ्रा बुंला आं बेखिनिखौनो बुंबाय जिखिनि बुंदों नोंसोर गोसोआव लादों गोसोआव लाबा खिन्थु बानजानाय नङा बेखौ खिन्थु खामानियाव बाहायथारनांगोन हागोन आहा सोंफांबावबाय आं हायाबाथ' बादो मा बड'लेण्ड बेनो मा मास्टारै जानायलाय बर' जाथियानो जोबलांसै दा आं दहाय माखासे मानसि लगायदों मा जाहै नायनि हाग्रामानि बिसिखौ बुरखायनानै हाग्रामाखौ बुजायनो आं दायथ' होदों सानैसो मानसिनो नायनि मा फिथाइ थायो दाख्लै 6 थारिखनिफ्राय आहा जानाय गैया लोंनाय गैया उन्दुनाय गैया ओरैबायदि असह्य ओरैबायदि मा खालामबावनो गोदो जेब्ला बुरखावगोरा ब्रह्म आं डक्टर जयन्त रंफि एमसि दंमोन फ्राय जोङो 10, 12, 15 बोसोर होबथायै बेखौ होबथाबोनो हादोंमोन जों दा जोङो सुप्रिम कर्टआवबो केस होनो थांगोन दा सुप्रिम कर्टआव जुदि केस हैनांगौब्ला बिराद थाखा नांगौ रायजोआ थिगथा बर'फोरनि गेजेराव बे जिखि पार्टिनि जा मानो जायनाव खौथि एकदम बेंकआव दोनथ'नो हायै थाखाफोरखौ गान्नु सिङाव दोननानै खस' सिङाव दोननानै एन्जर जाजोबग्रा जाबाय बेबायदि मानसिनिफ्राय खौथि बे फैसा फैनांगोन आरो न'खरफ्रामाबो खमपक्षे 1000 थाइसे खरि फैसा होनांगौ दै हागोन ना 1000 थाइसे खुंगौ नांगौबा बिदेशनिफ्राय उकिल बायना लायनाबाबो सुप्रिम कर्टआव जुजिनांगौ आंनि स्पिरिटआ बे आन्दलनजोंबो जुजिनांगौ आरो कर्टजोंबो जुजिनांगौ मानो होनोब्ला जोंहा देरहानायनि माखासे लामा दं कच राजबंशीया बेंगलाव सिडुल कास्ट ट्राइब नङा ओरैनो जों बाव देरहाखायो आदिबासिया गुबुन जायगानिसो आदिबासि बे जायगानि आदिबासि नङा बिसोरो दा इउजि ब्रह्म मोनसे खोथा बुंदों समय आं बुंला राष्ट्र संघनि मोनसे माबा दं रिजलिउसन ब्रिटिशफोर फैनायनि सिगां कल'नि दाफैनायनि सिगां जायफोर मानसि दङ बे रायजोआव बिसोरसो आसोल थागिबि इन्डिजिनियास एभरेज मानसि आदिबासि माब्ला फैया जेब्ला साहेबफ्रा इस्ट इन्डिया कम्पानिया आसामाव हाबफैबाय साहा बागान स्टार्ट खालामबाय साहा बागान गायनोसै आदिबासिखौ लाबोदों लेबार हिसाबै लेबारनि पिरियडआ जोबखांबा बिसोरखौ थिनहरफिननांगौमोन खिन्थु थिनहराखै आरोखि बे हिसाबै आदिबासिया आसामनि इन्डिजिनियास नङा आरो थाया हम बिसोर गाग्लोबग्रा आक्रमण खालामसै नङा होमबा गोदोनि बार्मादेश सामलेण्डनिफ्राय फैबाय थाइलेण्डनिफ्राय फैनानै जोंनि जत्थ' कसारि किंडम बर' किंडम गाग्लोबजोब्बाय थगायजोब्बाय 600 बोसोरा दरथो खालामबाय गोबां अनजिमानि चिफ मिनिस्टार IAS IPS दा बिसोर अत्थ' एडभान्स जाथिया बोरै ट्राइबेल जादोंमोन ओमफ्राय हाग्रामाखौ सोंगारनानै नै दासो फंसे बाथ्रा गोसोखांफिनो हा मानो होनबा गावनो साला ब्लाड बन होनानै बिएलटि दालायलायबाय हा जुजिबाय गावबो खस्थ' जादों जोंहाबो खस्थ' जादों सुक्ति जाबाय बिटिसि मोनबाय शिबबो बानायनाय जाबाय बबे आदा फाग्ला बबे ब्रेनजों बुंनो हाखो बियो जे बड'लेण्ड रायजो मोननो खुनु इनफ्रास्ट्राक्चार गैया फिसिबिलिटि गैया होनदों हा बिनिया बे हेड क्वार्टारा नालेंखरा रानबायसो नामा नोंमोन ओमफा बबे मेघालय जाब्ला मिज'राम जाब्ला नागालेण्ड जाब्ला खयजन IAS IPS अफिसार दंमोन खयथा मेडिकेल कलेज दंमोन मा दंमोन बिसोरनाव जेबो गैया गैयैखायनो होजायैखायनो बेसारा जुद्ध नांदों जोंहाबो होजायाखै मोनाखै जेबो गैया बेखौनो रायजो नांगौ रायजो मोनबा अट'मेटिक जाजोबो
मा हानाय जायाखै बे लासिंसिं लासिनांगौलै नखरै सकरै BSc पासनो बेबो सासे ग्रेजुवेट मानसिया बेदि बुङो हा जोंसो लाजियो सिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो बायदि जानो नालाय बर'नि आखला बायदि जानो जायखिजाया खोनाहैगोन नोंखौ जों रायाखै नोंखौ जों अननानै बुजायदोंसो दाबो समय दङ 10 दिन समय दं जोबथानायाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावनानै आं बेखौनो बुंबाय आरोखि जोंनियाथ' आंनिया बैसोआ दिनैबो दा 60 बोसोर जाबाय सिनिख्रुइ बोसोर जोंनि स्पिरिटआ खमायाखै बांदोंसो सेंग्राफोरा गोदावसो दैनानो सुनांबाय थैयानो थैखौ फुदुंदोलै सोरजोंबा नांनायनो खमनाय नङा खिन्थु एखे डेम'क्रेटिक आन्दलन थैखौ फुदुंदों मेलेमखौ गोफाद खालाम गोबौ खालाम खिन्थु स्प्रिं ल'बायदि थां थां खालाम स्पिरिटखौ सोरबाया जुदि फदबोबा दमोसो खिन्थु बाया बिदिबासो रायजो मोनगोन जाथिया थांगोन रायजो गोजोन्थों